Welcome back to my channel बायदि मैया आबिर नैबे समाव आं नोंथांमोननि सेरावहाय गुबुन मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय स'आसो खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासे नायलांबाय थायो बेनि थाखाय आं आसा खालामनाय थाबाय दिनैनि भिडिअआ जाहैबाय जोङो माब्लाबा समावहाय बायजोआवहाय थाङोब्ला जोङो माब्लाबा माने ATM खौ बावलाङो दा ATM बावलाङोब्ला जोङो माबायदियै जोङो फैसा दिहुनगोन दा बेनि सोमोन्दै आं नोंथांमोननो नैबे समावहाय आङो आबुङै दिन्थिलांगोन ATM गैयाब्लाबो नोंथाङा जुदि मबाइल दङब्ला मबाइलाव YONO एप्सखौ नोंथाङा खुलिनानै ला आरो गोख्रैनो नोंथाङा आरामसे ATM गैयालाबासिनो दिहुननो हागोन आं बेनि ट्रिकखौ नोंथांमोननो नैबे समावहाय आङो दिन्थिलांगोन नायलांबाय थादो बिदिबा नोंथांमोना आं देखायलांनोसै नोंथांमोननो फारि फारि Get ready लोगोफोर भिडिअखौ जोबजासे नायलांनो थाखाय SBI YONO एप्स नोंथाङा बेखौ थाबैनो इनस्टल खालामनानै ला नोंथांनि थाखाय बिराद फायदा जागोन नोंथाङा बेखौ जुदि इनस्टल खालामनानै जुदि लायोब्ला दा गिबियाव नोंथाङा बे SBI YONO खौ इनस्टल खालामनानै लाग्रोदो बेनि उनाव आं गासैबो प्रसेसफोरखौ नोंथांमोननो दिन्थिलांगोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय एक्चुअली लोगोफोर नैबे YONO एप्सआ जोंनि थाखाय बिराद माने सुबिदा गोनां दे लोगोफोर नोंथांमोनाबो बे YONO एप्सखौ थाबैनो इनस्टल खालामनानै गासैबो प्रसेसफोरखौ बानायजोबनानै ला आदसा लोगोफोर नोंथांमोना गिबियाव SBI YONO खौ लगइन खालामग्रोनांगोन लगइन खालामखांनायनि उनाव सिङावहाय थाङोबा नोंथाङा नुगोन YONO केस होननाय बेयावहाय नोंथाङा थुनांगोन आरो गिबियाव बेयावहाय थुयोब्ला बेनिफ्राय मोनसे अपसन फैबावगोन बेनो जाहैबाय ATM माने ATM गैयालाबासिनो नोंथाङा केस दिहुननो हागोन बेयावहाय ATM दङ ATM आव खनसे क्लिक खालामनानै हो बिनि उनावहाय एमाउन्टआ फैगोन नों बेसेबां दिहुनगोन नोंथाङा बेखौ नोंथाङा डिसाइड खालामनानै थुनानै होदो बिनि उनाव थुखांनायनि उनाव मोनसे 6टा डिजिटनि पिन नोंथाङा बेयावहाय एन्ट्रि खालामनांगोन बे एन्ट्रि खालामखांनायनि उनावहाय आरोबाव मोनसे फैबावगोन बेनो जाहैबाय एग्रि अपसनखौ नोंथाङा थुदो थुनायनि उनावहाय नोंथांनियाव मोनसे मेसेज फैगोन OTP बे OTP खौ नोंथाङा बै SBI ATM आव नोंथाङा थांनानै बेखौ माने थुनानै होनांगोन आरो बेजों लोगोसे नों 6 डिजिट बानायनानै लानाय बे पिन नाम्बारा बेखौबो नोंथाङा थुनांगोन बेखौ खिन्थु बे मोननै नाम्बारखौ खिन्थु नांथारगोन आरो बे मोननै नाम्बारा जुदि थायोब्ला नोंथाङा SBI आव थाङाबाबो नोंनि लोगोआ सोरबा जुदि ATM आव थांदोंबा बे मोननै नाम्बारखौ हरोबानो आरामसे फैसाखौ दिहुननानै लाबोनो हागोन बे प्रसेसआ जाहैबाय अनलि 4 आवार्सनि गेजेराव नोंथाङा जुदि फैसाखौ दिहुनोब्लासो दिहुननो हागोन बिनि उनाव 4 आवार्स जुदि बारलाङोबा नोंथाङा गोदान फिन बानायफिननांगोन आरो आदसा लोगोफोर बे SBI YONO आव लिमिट दङ दै 500निफ्राय 20,000 सिमल' नोंथाङा बेयावहाय माने दिहुननो हागोन फैसाखौ बिनि बारा नोंथाङा माब्लाबाबो हानाय नङा आं बेखौ बुंनानै दोनखाबाय थाङोब्ला बाङालिपारा मोनहैगोन आरो ओरैजाय थाङोब्ला नागाजुलि मोनहैगोन बेनिफ्राय नैबे ATM आवनो आङो फैसाखौ दिहुनगोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आङो फारि फारि दिन्थिलांगोन नोंथांमोननो ATM अनलि वानल' दङ जोंनि बे नागाजुलि ओनसोलाव ATMआ नैबेनो दायो आङो बरियानो नोंथांमोननो दिन्थिलांगोन नैबे SBI YONO केस बेयावहाय नोंथाङा बुनांगोन बेनि उनाव कनफार्म बेनि उनाव बेसे दिहुनगोन फैसाखौ होदो नैबेयाव आङो 20,000 दिहुनगोन 20,000 yes बेनि उनाव 6 डिजिट कोड 110309 कनफार्म बेनि उनाव 6 डिजिट कोड 881189 बेयाव कनफार्म थुदो दा फैसाया ओंखारसिगोन अनलि नोंथांमोना 500निफ्राय 20,000 सिम नोंथांमोना दिहुननो हागोन बेबो 4 आवार्सनि गेजेराव नोंथाङा YONO केसआव थांनानै जेब्ला बेखौ बानायगोन अब्ला 4 आवार्ससिमल' बियो थागोन बे 4 आवार्सनि गेजेराव नोंथाङा फैसाखौ माने दिहुननांगोन आरो नै ओंखारबाय आङो 20,000 बेयावहाय आङो दिहुनबाय नै 20,000 फुरा आङो दिहुनबाय दायो उइदाउट ATM
बेबायदि नोंथांमोनाबो फैसाखौ दिहुननो हागोन। दायो आङो हान्थिलांफैनोसै। आबुङै जोङो बेनि सोमोन्दै मिथिबाय। जों ATM लायालाबासिनो जोङो आरामसे जोङो मबाइल दङब्लानो जोङो गुबुन गुबुन जायगायाव जोङो हान्थिलांनो हागोन।